बाइकखौ सासे लोगो लांथ'दोंमोन। आं नेनोसो बाबायमोन। दसेल'सो लेट जादों माथो। थेवबो ना। बेबी, ओइ बेबी। मा? आं मोनसे ड्रेस अनलाइन खालामदोंमोन। आं मा खालामनांगौ दा? आंनाव हले फैसा गैयालै। थै नोंना खालि बिदिनोल'। ओइ सना खाथियाव फै। थां। फैलै जाबि जंखायदोंसो आं। बोरो थां। बेसेबां नांगौ? ओइ बेसेबां नांगौ? था ना। तुके नांगौ। बेखौनो बेरायलायनांगौ। नो बुदुल गाले। हर। मोनलायबाय र' 2000 रांनि गोनांथि जादोंमोन 2000 मोनलायबाय नै नंगौ नोंनानो मोजांलै आसोल बुरि हिनजावफोरखौ लुथिबाय थानाया कि बलि भाबि सामक माब्लाबा बुरि हिनजावजों खारसन फैसाफोरसो गम मोनग्रो नोङो साला बाय वान गेट वान फ्रि हिनजाव खारसननो फिसालाबो फ्रि बिदिब्लाथ' मोजांसो जाबाय आंना नङा होमब्ला गथ' गथा देरखानाय आंहा हिनजाव मोनबोगोन फाग्लालै बेलाय मा मिनलायगासिनोलै आसोलफोर हैद आदा बे हिनजाव बुरिफोरजों लाइन मारि मारि फैसा जागासिनो दं बेखौनो जावदोंमोन आं एसे हायोलै नोंबो फंबाय अ थांदोंमोन आदालाय ओइ आं ओइ माबा पार्सेल लाइन थांदोंमोन हैद आदानालाय खानायालाय मासि साफाब्रा आंनालाय माथो नै डेनड्रपआनो डेनड्रप साननैसो उनाव गुजोबनानै थग्लासो जासिगोन बायदि मोनबाय आं नै नोंथ' माबा मोनसेथ' खालामनो हायोना खालामदोंलै आदा साबोनजों लोबगासिनो आङो साबोनजों लोब्बाथ' बिदिया जाखागोनानो ना होनबालाय माथो खालामनांगोन आदा नोङो नैबे मुस्टेकनि कक'एल' हेयार ग्रथ किटखौ बाहायनानै नाय हेयार ग्रथ किट बेलाय माबायदि बेवहाय फैयो मुस्टेकनि कक'एल' सेम्पु बेवहाय नालेंखर आरो एल'भेरा दं नैबेखौ नाय नैबेखौ नुदोंना नैबे फिसा फिसा बेगरफोरा एल'भेरानि बेगर जाय नोंनि डेनड्रफखौ गैया खालामगोन आरो नोंनि खानाय गुनायखौबो गैया खालामगोन बिनि मोदोमनायावनो जोबोद मोजां बायदि मोनखादां अरिजिनेल नालेंखरनि मोदोमनाय बायदि मोनखाथारबाय नै फंबाय नैबेखौ नाय नैबेयो मुस्टेकनि कक'एल' हेयार क्रिम बेखौ नोङो दुगैखांनायनि उनाव बाहाय बेवहाय नालेंखर आरो एल'भेरा दं नैबे क्रिमानो जाय नोंनि खानायखौ मोजां खालामगोन आरो नोंनि खानाय गुनायाबो बन्द जागोन आरो आंनि बायदि स्टाइलिश जागोन आदा नोंनाथ' खानाया जोबोर मोजां खालि बेखौ आं बाहायनोसैब्रा आंनो हरदो नाङा फंबाय बेखौ आं पार्सनेलि इउज खालामसो लाबोदों नोंनो नांगौब्ला अनलाइन अर्डार खालामनो हागोन बिनि लिंकआ भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो कमेन्टआव होनाय दं बेखौ नोङो लिंकआव थांनानै अनलाइन अर्डार खालामना लानो हागोन हैद आदा आंबो खालामसैलै बिदिब्ला आंनाबो डेनड्रफ जाबाय थायो आंबो खालामसैलै आदा खालामदो आरो लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि डेनड्रफ आरो हेयार फलनि प्रब्लेम दङब्ला नैबे मुस्टेकनि कक'एल' हेयार ग्रथ किटखौ खेबसे इउज खालामनानै नाय आंबो पार्सनेलि इउज खालामो इउज खालामनानै बिनि फारागखौ मोन्दों बेनिखायनो नोंथांमोनखौ साजेस्ट खालामदों बियो जोबोर मोजां कम्ब' नोंथांमोनाबो बेखौ इउज खालामनानै नायथार जाबायलै आंनाबो ओइ आदा नोंना नै गार्लफ्रेन्डआ फैबाय र' बहा थांगोन जों थांबाय थाग्रायावनो थांसै थौ बिदिब्ला आं बाइक लायनि मानोथो गंनै गंनै लांबावनो बेयावनो गाखोदो ना ओइ फंबायमोन आंनि बाइकखौ लांथ'दोलै नोंसोरो बै बेगखौबो दे दे जागोन दे थौ सलाय वाव दा साला लामा लामा आइसक्रिम फानलाङामोन जाबाय बेबी ओइ बेबी मिथिखाबाय दे आं बेसेबां नांगौ 1K नोंनाव गैयाबा सोरनाव बिनो दे बेबी जेबो नङा दे नोंल' मोजाङै जा बेफोरबायदि फैसाया आंनि थाखाय जेबो नङा आंनि आन्दोआव गोरोन्थिल' दामाव आं जेबो गोरोन्थि मावा बेबी आंनि थाखाय नोंनो जोबथा फैसा नांगौ जादोंमोनलै आंनो 2000 बहा मोनगोन आं दा हे उफु
साला सोरनाव बिहरबावनोब्रा आबे ओइ मा थांलाय फैलाय जागासिनो नोङो बे केमेरा होथेनायखौ नुवाखै केमेरा होथेनायखौ बाद होदो आंहा रांनि जोबोर गोनांथि जाना फैदों रां नांगौ दा बहा मोनगोन रांखौ र' रांखौ बेफोरबायदि नागिरलाबायबा मोनो नामा र' गोदाव सोराव बेयाव हेलौ सना हेलौ मा खालामदों ओरैनो दङ मबाइल नायना नोंनालाय बोराया बेंगालराव खामानि मावनो माला थांफिनगोनलै मोजाङैबो गोबावैबो रायलायनो मोना थानो हाथारालै आङो सना जारौ टिकेट दानखाबाय गाबोन बेलासियाव थांसिगोन हा टिकेट दानबाय औ मोजां जासिनो होमबा सना नोंगो गोबाव रायलायनो मोनसिगोन सानैजों नोंगोना सना माबालाय सना मा सना आंनो एसे फैसा सोना हरलाय गुगोल पेआव मानो नांगौ सना गोनांथि जादोंमोन दे दा दसे उनाव सोना हरगोन आं सना नै जोंहा बोरियासोखौ थांनाया फैबाय आं दा दसे उनाव हरगोन दे दे जागोन दे सना दे बाय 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 मोनलायबाय र' 2000 फैसानि गोनांथि जादोंमोन 2000 मोनबाय नै हाब नोंनानो मोजांलै हिनजाव बुरि सुनाया हेलौ नोंना मबाइला मानो अफ जाबाय थायो कल खालामबाबो मोना चार्ज गैयामोन बेबि चार्जआनो थाबाङा जाबाय माब्ला कल खालामदोंमोन दे नोङो दहायबो मोनहैदों ना मोनहैयाखै होननानै सोंनो कल खालामबाय नै आरो दाबो एसे सिगाङाव खालामदोंमोन मबाइलानो अफसो अफ खालामना चार्ज होदोंमोन आङो बेबि चार्ज सोबा अफ खालामलायनांगोन नामा अफ खालामाबा चार्ज जाया दालाय माथो खालामदों दाथ' आं नोंजोंनो रायलायगासिनो ना दा बेबि ओइ बेबि आंनि बार्थडेयाव आइफन गिफ्ट हो दे आइफन होनो हानाय फैसा गैथ'वालै आंनाव आं होनो हाथ'वा दे ना बेबि मालायफ्रा आइफन लाजोब्बाय बेयो चार्जआनो थाला आइफन 12 जागोन दे गैया गैया होनो हाथ'वा आङो नोंहा बिमा बिफानाव बिना लानो हाया नामा हेलौ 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 मा जाखो मा सिरि थाबाय थाखो ओमफ्राय मा एसेबां गोदाव सोराव लिंलाय मानसियालाय ओइ दोनदो रायलायला आं नोंजो जालायबाय बिना गोदाव सोरावा साला दे समा फैग्रोथो मास मोनसे दंबावो बार्थडेया हा होमारसिगोन बेबि हस्सा नोंलै बेबि आंनि जिउ माखोबा दे दोनथ'बाय दा हरगोन आं दे दोनबाय बेबि हेलो हेलो আপনার এটা পার্সেল আহিছিল ফ্লিপকার্টৰ পৰা দে ক'ত আছা এতিয়া মই কেজি কলেজৰ অপোজিট সাইডে আছো যাই আছো দে हेलौ बेबि आंनि पार्सेल फैदों नों लाबोना होफैना आं थांनो बाबामोनलै दासो न'आव मोनफैदोंमोन आं सिमलानिफ्रायनो दे ना बेबि लाबो फैसाखौ हरफिनगोन ना आङो बेसेबांनि 1200 दे आं थांबाय दं दे The number you are calling is either मा switched सुसुब जालाय off खोलैया or आरोलाय not reachable at the moment. आपके द्वारा डायल किया गया मा नंबर सुसुब खालामबाय या थायोब्रा स्विच्ड ऑफ है या नेटवर्क क्षेत्र से दै बाहर है हेलौ मा दसे न'आव जाबाय थायो लिंनायालाय चार्ज गैयामोन नों मोनफैबाय दहायनिफ्रायनो लामायाव नेबाय दं आङो लांफै गोबाव जाबाय नामा बेबि थांफिनसिगौमोनसो आं बेलाय मबाइलानो चार्ज दं दुसन
अफ खालामना चार्ज होना दोन्दोंमोन र' आं फैसाखौ न'आव लायनि नांलाया दे थांसै आं दे होमबा बेबि दे ओइ फंबाय बे साननैसोआवनो खेबसे शिलंआव राइडआव थांनांगौमोनलै थांनांगौमोनलै आदा फैसा सिबलायलांबाय थेवब्लाबो थांसै नामा थांनो हागोन बे सासेयालाय थांगोन ना थाङालै ओइ नोंहा शिलंआव थांगोन ना थाङा शिलंआव ओइ थांगोन हाट बारा गद गैयालै बेजों ओरैनोबो होनलाबाय बियो मालाबा हिनजावल' बेना र'दै दे हेलौ बेबि आंना नेक्स्ट मान्डेआव गुवाहाटीयाव इन्टारभिउ दं सिगांनि बायदि सानैजों थांगोन दे जागोन दे सिगाङाव थानाय बायदि हटेलाव थायाहाय एबार एसे मोजां दामि हटेलाव थागोन दे जागोन दे बेबि आंना दिनै रिसार्ज जोबगोन दाहाय सोना हरना दे दा दसेनाव सोना हरगोन आं नै दा आं लोगोफोरजों दं बिसिथ' दे होमबा दोनथ'नोसै दे बेबि आं एसे खामानि मावनि दाहाय हरगोन दे दे ओइ फंबाय माला थांबानोलै थाङोबा थाबैनो थांनांगोन आदा नेक्स्ट मान्डेआवनो थांसै खोमा नेक्स्ट मान्डेआव नै बुरियाबो माबा गुवाहाटीयाव इन्टारभिउ दं होनना बुंदोंमोनलै र' खेबसे सोंनानै कनफार्म खालामनि आं The number you are नोङो calling जिंगा दासि is सना। either अ, switched बिसोर off जालायबाय or साला not दों। reachable आं at नोंखौ the बिया moment. खालामगोन नङाना जों सानैनि मोजां मोनलायनायाथ' रमिअ जुलियट खाना The number you are माबालाय calling सना is Hey. either आंनो switched एसे रांनिसो गोनांथि साला जालायबायमोनलै डिएक्ट खालामसिगोन बिनि मबाइलखौ मा जाखो मानो नैलै बे आं हिनजावना सामावनो मबाइला डिग्रिखौ दसे अफ जाबाय थाग्रा मोननानै जाबाय आं माबा हरफिनजोबगोन सना। डेट सोंहरनो होननानै कल खालामबाय आङो दे होमबा दासो रायलायदोंमोन खोमा दोनथ'नोसै नोंलाय? दे। दासो रायलायदोंमोन बिदिनो जाबाय थायो खालामनासो लायाखैथ' माने नों बेनो फन हरबाबो बेयो गुबुनजों रायलायबाबो अथिं मोना अपसो होनगोन बेफोरबायदि खालामना लानो हायो आदसा आंबो आगोल बानायना लायोमोन बेखायनोथ' दसे दसेनो अफ मोनबाय थायोलै हाय बिदिबो खालामना लानो हायो नामाब्रा हायोब्रा दाना सोरबा सोरबा बिदिनो खालामना लाजोबो बिदिब्ला आंबो खालामनांसिगोनलै सासेजों रायलायब्ला सासेजों अफ मोननायनि फुरा हिनजावजों थगायजाथारदों बियो बिदिनो खालामजाथारदों बियो नंगौ आं रोङालै बोरै बानायोब्रा दा बेखौनो रोङा नामा इउटुबाव नायबानो फुरा टिउटरियेल लारि फैजोबो इउटुबाव नायलाय नोङो नायलाय बानायनि र' बिबो थगायजाथारदों बिदिनो इउटुबाव ना इउटुबाव दे या भी switched off है या The number you are calling is either फैगौ बोसोराव लाबोनोसै आं नोंखौ नोंसा माया आंखौबा लांगोन ना लाङा मानो लाबोआ जानो सना नों जेबो जिंगा दासि जोंहा माया आं जा बुङो बेखौनो मानिखायो नेटवर्क क्षेत्र से बाहर है कृपया कुछ समय बाद कोशिश करें The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. दे दोनथ'नोसै दे बेबि दाहाय फ्रि जाबा हरगोन आङो दे औ दे जागोन दे किया गया number बे आइडियाखौ आं बाहायाबालासिनो थानाय नंला बाहायसिगोन आङो औ, सासे नङा सानै नङा साथाम साब्रै आङो चान्स लासिगोन सानै साथाम सामलायदों आं बिदिनो नंगौ बा दे आदा हेलौ दे मा खालामबाय दं नोङो मबाइला मानो अफमोन मानो अफ खालामबाय थायो नांगौ हरबा मोना साला मा मोनो मबाइलखौ खालामना लाबाय थानो चार्ज गैयामोन बेबि मबाइलानो अफ जाबाय थायो दे आं बै नोंसिनि लामाखौल'सो थांगासिनो दं नोंबो फै दानो मानो दे ओरैनो लोगो हमनो लुगैदों दानो फै गोबाव खालामनाङा दे हले एकदम थाब फै दे ओंखारनि दे मिथिबायसो नामाहाय बिलाय है मिथिया इयो थ' बै लामाखौल'सो थांनि लामा गोलाव मानोलै? उलथिंब्रा लथु एथ' मबाइलखौ हरलाय मानो दे मा जादों हरलाय होनदो हरलै लगा खुलि
रिसिभ खालामलाय The number you are calling is either switched off or not reachable at the moment. Please नोंनि मबाइल बया जानाया बिदिसो है हे एसेबां अनबाबो अनजाया मा होआखै आं नोंनो बिदाय मानि होदों एसेबां डेन्जार नोङो बा आंनाव दिनैनिफ्राय नोङो कल दा खालामसै दिनैनिफ्राय आं नोंजों जेबो सोमोन्दो गैला आरो आंनिफ्राय जेसेबां रिसार्ज सोनायनिफ्राय लानानै जेसेबां फैसा लांदोंमोन गासैखौबो हरफिनजोबनांगोन नोङो 1 उइकनि उनावनो गोसोआव ला नो असभ्य साला फैसाखौ थाब हरफिन आरो फैसाखौ थाब हरफिन जोंहा दै गोथार लोंनांगौ जों बाराखौ ओरैनो हाया दे हले